11,500 जोंहा दहाय 6,000सोखौ जोङो हगारनानै होबाय नङा होमबा जोंनाव 4-5,000सो टिकेट थाबावो। हेलौ रायजो राजा नोंथांमोन दायो आङो आमथेखा फुटबल मेट्सआव दंफैयो दिनैहाय लास्ट फाइनाल मेट्स ओमफ्राय बेजों लोगोसे अल आसाम फुटबल एसोसिएशननि डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथाङाबो बेयाव नुजाथिफैदों। दायो बिथाङा फंनैसो दुरान्ड कापनि सोमोन्दै खोथा बुंदों टिकेटनि बिसय मारै मोनगोन मारै मोना टिकेटआ गाबोनसिमल' लास्ट जासिगोन आरो नोंथांमोना जोबजासे नायलांदो। बेनो दा जोंनि जेनाखि फुटबलखौथ' जोंनि बड'लेण्डनि मानसिफ्रा बिराद मोजां मोनखायो। दा बे मोजां मोनखायो नालाय दा जोङो बेखौ प्रफेसनेल वेयावबो जोङो लांनांगोन। दा गामि गामि मोनसे समाव फुटबल गेलेनायफ्रा बन्द' जाबायमोन एसेबाबो खमायबायमोन फिल्डफ्रा हाग्रा दुस्रांजोब्बायमोन। दा थारमाने बड'लेण्डनि जेनाखि जोंना चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव जेनाखि ISPL खुंबाय सन्टस ट्रफि खुंबाय नै दा दुरान्ड काप नोङो खननै खुंबाय I League 2 खुंबाय I League 3 खुंबाय। दा बेफोरनि थाखाय मोनसे रिभुलेसन फैफिनबाय आरो थारमाने गामि गामियाव जेनाखि यां जेनेरेसन बिथांमोनहा फुटबल गेलेनो हमफिनबाय। दा बिसिनि गेलेनाया जेनाखि एनकारेज मोनदों बियो अनलि बिकज अफ प्रमद बर' सार जेनाखि इनिसियेटिभ लादों बिनि थाखाय जाफिनदों। आरो दा बिथांमोनहा जुदि प्रफेसनेलि गावखौनो डेडिकेसन होनानै बेफोर प्लेटफर्मखौ मोजाङै बाहायोबा गेलेबाय थायोबा सानसे समाव प्रफेसनेल फुटबलार जाहैथारगोन आरो ओंखारहैथारगोन होननानै जोङो मिजिंथिनो हाथारो। दुरान्ड कापआथ' ओरैबायदि मोनसे पपुलार जाबोबाय क'क्राझार भेनुआ जोङो दहाय फुङावसो 6,000सो टिकेट हगारदोंमोन 12टा बाजियाव। दा 1 घन्टानि गेजेरावनो 6,000 टिकेटआ फिनिश जोबजोबदों थारमाने बुकिंआनो थारमाने हास्लाबलायाखै। दा बेफोरखौ नायोबा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि लाइमोन सेंग्राफ्रा जे नोङो फुटबलनि थाखाय बिराद क्रेजि जोङो बेखौ हमनो हायो। दा बिनि थाखायनो जोङो बेखौ एकदम प्रफेसनेलि लांनांगौ आरो जेनाखि जोंनि जाखांफुनाय फुटबलार बिथांमोनखौ जोङो प्लेटफर्म होनानै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव लांनांगौ। दा दिनैनि थारिखआव नोङो नायोबा दुरान्ड काप बायदियाव नोङो बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय सनि टिभियाव जायनाखि लाइभ जागोन बाहाय नोङो 6-7 जन जायगानिफ्रायनो जोनोम मोननाया नोङो बिराद गिदिरनि खोथा। दा बेफोरखौ स्कप मोन्दों होनना बुङोबा अनलि बिकज अफ जोङो बुंबावनांगोन प्रमद बर' सारा बे दुरान्ड कापखौ बाहाय लाबोनायनि थाखाय आरो बड'लेण्ड एफसिआ लकेल मोनसे टिमखौ जोङो बिख्ल'नानै लानो हानायनि थाखाय बियो सम्भब जादों। आरो दिनै नुनो थांबावदों बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे स्पेसियेल इनिसियेटिभ बे जाहैबाय नोङो डिस्ट्रिक्टफ्राव 10टा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनाव जिबिलाक थारमाने नोङो सुपार डिभिजन लिग जायो नङा होमबा बे सुपार डिभिजन लिगनि जायनाखि चेम्पियन टिम बिथांमोननो नोगोद 5 लाख थाखा हरनाय जायो बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआर सोरखारनिफ्राय। दा बियो आरोबाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव कम्पिटिसनखौ बारायहोदों आरो गोरासिन बानायदों जायनि थाखाय जोंनि यां जेनेरेसन फुटबलारफ्रा बिराद प्रेक्टिस होदों आरो गावखौनो राफोदसिन खालामनो नाजादों। दा बेफोर गासैबो इनिसियेटिभखौ नायनानै फैबाय थानाय समाव जोङो जोंनि गेजेरावनो हलिचरनमोन बायदि दुर्गा बर'मोन बायदि मोजां प्लेयार मोनबावगोन होननानै जोङो मिजिं थिथारनो हायो आरो। टिकेटआ जाहैबाय जोंहा 11,500 फ्राम जोङो टिकेट फाननो थाखाय अनलाइन हगारगोन। दा बिनिनो 6,000खौ जोङो दहाय 12टासोआव हगारदोंमोन। दा 6,000आथ' 1 घन्टायाव जोबखाबाय जोङो आरो थाबावनाय 5,000सोखौ जोङो गाबोन फुंनि 10टा जानाय लोगो हगारना होबावगोन बुक माइ श'आव मोनगोन जाहाथे टिकेटखौ बिभिन्न जायगायाव थानाय बड'लेण्डनि बिभिन्न जायगायाव थानाय बिथांमोनहा क'क्राझार फैलायलायनानै टिकेट दानफैनाङा बा गोदाव सोराव थाखा खरसा जाया। बिनि थाखायनो जोङो न'आव थानानैनो जाहाथे बयनिबो आखायाव मबाइल इन्टारनेट दंसै आजिखालि बिनि थाखायनो न'निफ्रायनो दाननो हाथों होनना जोङो बुक माइ श' जायखौनाखि मोनसे पपुलार टिकेट बुकिं एप बेहाय जोङो हगारनानै होदों। दा बुकिंआ जोङो गाबोन 10टा जानाय लोगो लोगोनो बाखि थाबावनाय टिकेटआ जोङो बेखौ मुखुलि खालामनानै होगोन। आं बुंबाय दहाय 11,500 दा 11,500आव जोंहा दहाय 6,000सोखौ जोङो हगारनानै होबाय नङा होमबा जोंनाव 4-5,000सो टिकेट थाबावो आखायाव बेखौ गाबोन जोङो 10टा जानाय लोगो लोगोनो मुखुलि खालामनानै होबावगोन। जोङो बेखौ एकदम अपेन एन्ड ट्रेन्सपारेन्सि दोनदों खुनु सिङाव जेबो दोनखोमायाखै एकदम पाब्लिक प्लेटफर्म बयबो बुकिं खालामनो हायो गोसोबायदि बुक माइ श'आव बुकिं खालामनो हागोन। नोंथांमोननि चेनेलखौ दैमालु दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोङो दैमालु दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे नकआउट फुटबल टुर्नामेन्ट माने जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो 19 जुलाइ 2024
बे दिननिफ्राय जोङो स्टार्ट खालामनाय जादों बे खेलाखौ जोङो 8थाल' टिम लानाय जादों दा बे 8था टिमाव जायै दिनै 26 जुलाइ बे 26 दिनैनि दिनावहाय जों फाइनाल खेला होनो हाबाय जोङो 8था टिमल' लानाय जादों बेनिखायनो जोङो फाइनालाबो थाब जादों दा बे खेलाखौ जोंनि होनायनि उद्देश्यआनो जाहैबाय जिहेथु जोंनि आमथेखा ओनसोलाव माखासे लाइमोनफोरा गेलेनायखौ नागारनानै माखासे गाज्रि बिथिङाव ड्राग्स जानाय जौ लोंनाय बायदिसिना बैफोरबायदि खामानियाव जाहाथे गोदोनानै थाया जाहाथे जोङो फुटबल गेलेनानै गावनि साननाय हनाय मेलेम फिजिकेलफ्रा स्ट्रं जायो दा बैफोरखौ जोङो टारगेट खालामनानै नैबे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ दैमालु दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा खुंफुंनाय जादों ओरैनो जेनेबा बे फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायाव देरहानायनि थाखाय बेसेबांसो प्राइज होनाय जागोन एबा जेननायनि थाखाय बेसेबांसो प्राइज होनाय बे जोलुर बादायलायनायनि जिहेथु उइनार हिसाबै जोङो होनाय जादों 20,000 रां बेजों लोगोसे गंसे ट्रफि आरो रानार्स आप हिसाबै जोङो 10,000 होनाय जादों बिनिफ्राय जोङो बेस्ट प्लेयारनि थाखाय गंसे ट्रफिजों लोगोसे 1,000 रुपिस बेखौ जोङो बानायनानै लानाय जादों आरो गोजोननाय थाबाय बिखिनिखौ रायजो राजानिसिम मेसेज हरनायनि थाखाय